गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाबाय लोगोसे नोंथांमोननिसिम दिनै आं मोनसे गोदान भेकेन्सि पस्टनि रादाब लानानै फैबावबाय लोगोसे बे समावनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायोदि जाहाथे नोंथांमोना अन्नानै आंनि बे इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होयो आरो नटिफिकेसन बेलखौहाय थुनानै लायो जाहाथे भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना रादाबखौ मोनो आरो मिथियो लोगोसे थुदो बे समावहाय दिनैनि जा मोनसे गोदान भिडिअ बेखौहाय आवगायदोनि पस्टआ ओंखारदों आसाम गभार्नमेन्टनि आसाम गभनि दरं डिस्ट्रिक्टआव डिसि अफिस बे जाहैबाय लेन्ड रेकर्डस ब्रान्च बेवहाय ओंखारदों बेनि उनावहाय गासै पस्टआ दङ 16टा 16 बेनि उनावहाय पस्टआ जादों मण्डल ग्रेड 3 सेलारिया जागोन 14,000निफ्राय 60,500 सिम ग्रेड पेया जागोन 6,200 पार मान्थ बेनि उनावहाय फैदोआ फारि फारि नोंथांमोननो फोरमायलांबाय थागोन बेनि उनावहाय केटेगरि वाइज रिजार्भेसन भेकेन्सि पस्टआ जाहैबाय मण्डल ग्रेड 3 टटेल भेकेन्सि 16टा आनरिजार्भआव 9 अबिसिआव 9टा इडब्लिउएसआ 1 एससिआव 1 बेनि उनावहाय जोंनि एसटिफोरा नैबे मोनसे आनरिजार्भआवहाय कम्पिटिसन खालामनो हागोन एसटिफोरनि थाखाय एक्सट्रा रिजार्भेसन गैया बेनि उनाव फैदो एलिजिबिलिटि क्राइटेरिया जाबाय एप्लाइ खालामगिरि बिजाथिया 18निफ्राय 40 बोसोर जानांगोन बेनि उनावहाय एज रिलेक्सनबो मोनगोन 5 बोसोर सरकारनि हिसाबै जाबायदि रुल एन्ड रेगुलेसन दोङो एज रिलेक्सनावहाय बेबायदिनो मोनगोन बेनि उनाव एडुकेसनेल क्वालिफिकेसना जाहैबाय HSL मेट्रिक पास जानांगोन HSLC एग्जामिनेशन्स और इकुइवेलेन्ट एग्जामिनेशन फ्रम एनी सेन्ट्रेल और स्टेट रिकगनाइज बर्ड्सनिफ्राय बेनिफ्राय आदार क्वालिफिकेसना जाहैबाय दा केन्डिडेट्स मास्ट पजेस ए भेलिड 6 months रेकर्डार सार्टिफिकेट क्लास कोर्स RCCC ट्रेनिं सार्टिफिकेट थानांगोन आसाम सार्भिस एन्ड सेटेलमेन्ट ट्रेनिं सेन्टार दक्षिणगाव गुवाहाटी बे इन्स्टिटिउटनिफ्राय ट्रेनिं लानाय जानांगोन बिजाथिया 6 monthsनि कम्पिउटार डिप्ल'मा सार्टिफिकेट थानांगोन बेनि उनावहाय एप्लाइ खालामगिरि बिजाथिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बार थानांगोन बेनि उनावहाय माबोरै एप्लाइ खालामनो हाउ टु एप्लाइ खालामगिरि बिजाथिया स्टेन्डार्ड फर्मआव आसाम गभर्नमेन्टनि स्टेन्डार्ड फर्मआवहाय आसाम गेजेटेड इन पार्ट 9 सिल एनभलप एड्रेस टु दा एनभलप गावनि आर'जलाइखौहाय एनभलपजों डिपुटि कमिशनार दरं PO PS मंगलदै पिन 784125 बे एड्रेसावहाय दैथायहरनांगोन लेन्ड रेकर्ड ब्रान्च DC अफिस दरं बेवहाय आर'जलाइ गथायगिरि बिजाथियाहाय बाय पोस्ट और टु डिलिभार बाय हेन्ड बाय पस्टबो हरनो हागोन आरो गाव थांनानैबो अफिसावहाय ड्रप बक्सआव हैनो हागोन बेनि उनावहाय पस्ट एप्लाइ खालामनायखौहाय बिजाथिया आर'जलाइयाव मेनसन खालामनांगोन बेनि उनावहाय द एप्लिकेशन मास्ट बी एक्कम्पेनिड बाय द फ्ल'यिं डकुमेन्ट्सफोरा जाबाय सेल्फ एटेस्टेड कपि अफ अल सार्टिफिकेट मार्कशीट support of educational and other qualification age and caste along with their
testimonials गावनि गासैबो certificate marksheet educational and other qualification as certificate caste certificate बेफोरखौहाय self attested copy हरफानांगोन बेनि उनावहाय self attested copy of 6 months RCC training pass certificate बेखौबो हरफानांगोन the copies of recent passport size photograph duly signed by the candidates across the photograph one of which should be pasted on the application form गावनि बिजाथिया गावनि photocopies recent passport size बो हरफानांगोन ओमफ्राय EW certificate in case of reserved category बेनि उनावहाय valid employment exchange registration certificate बेखौबो हरफानांगोन declaration form गावनि जा डकुमेन्ट्सफोर बे डकुमेन्ट्सफोरा 2 नम्बरनि नङा इलिगेल नङा बेखौहाय declaration मोनसे फर्म declaration form A rule 5 bracket 1 of the Assam Public Service बे फर्मखौ हरफानांगोन बेनि उनावहाय एप्लाइ खालामगिरि बिजाथिया सेल्फ एड्रेस एनभलप गावनि सेल्फ एड्रेस गावनो थाखाय सेल्फ एड्रेस एनभलप एफेक्सिंग पोस्टेल स्टाम्प अफ रेस 5 एलं विथ मोनसे बै आर'जलाइयावहाय मोनसे ब्लेंक खालि एनभलप हरफानांगोन 5 रांनि पोस्टेल स्टाम्प फाननानै बेनि उनावहाय दा केन्डिडेट सेल फार्निश देयार मबाइल नाम्बार बिजाथिया गावनि मबाइल नाम्बार WhatsApp एन्ड इमेल आइडि WhatsApp गोनां बेनि इमेल आइडि बेखौहाय गावनि आर'जलाइ बिलाइयावहाय होफानांगोन बेनि उनावहाय एप्लिकेशन विल बी रिसीव इन द अफिस अफ डिपुटि कमिशनार दरं फ्रम आर'जलाइ बिलाइखौहाय 17/9/22 निफ्राय जागायनानै 30/10/22 बेयाव लागैहाय आजावनाय जागोन 30/10 नि उनावहाय सफैयोब्ला बे आर'जलाइखौहाय एक्सेप्ट खालामनाय जानाय नङा बेखौहाय रिजेक्ट खालामनाय जागोन बेनि उनावहाय बेनि उनाव फैदो the candidates whose applications are accepted as per eligible criteria will be required to appear in a written examination गनायजानाय आर'ज बिलाइफोरखौहाय गनायजानाय बिजाथिफोरा written examinationनि थाखाय 100 मार्कनि एग्जाम जागोन बेयाव एग्जामावहाय नुजाथिनांगोन एग्जामखौहाय 3 घन्टानि थाखाय लानाय जागोन बेनि उनावहाय the date of written examination will be notified written examinationनि अक्ट'खौहाय अफिसनि नटिस बर्डआवहाय होनाय जागोन आरो नङाब्ला नैबे वेबसाइटआवहाय नोंथांमोना दैलि नायनानै मिथिनो हागोन बेनि उनावहाय एग्जामा पेपार 1 साबजेक्टआ जाबाय जेनेरेल इंलिश एसामिस जीके बेनि उनावहाय knowledge on survey and settlement बेनिफ्राय मार्कआ जाहैबाय 100 जौसे बेनि उनावहाय shortlisted candidates through written examination will have to appear in a written examआव पास जानाय बिजाथिफोराहाय कम्पिउटार proficiency test practical नि थाखाय shortlisted जानाय बिजाथिफोरनि लिस्टखौहाय नटिस बर्डआव फोसावनाय जागोन आरो नङाब्ला नैबे वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन सिलेक्शनखौहाय मेरिट बेसिसआव खालामनाय जागोन बेनि उनावहाय if any information declared by the candidates is found to be false at any stage the candidature will be cancelled
एप्लाइ खालामगिरि बिजाथिनि डकुमेन्ट्सफोरा नंखाय एबा इलिगेलब्ला बिथांनि केन्डिडेटसारखौ केन्सेल खालामनाय जागोन बिजाथिखौहाय केन्सेल खालामनाय जागोन जायखिजाया स्टेजावनो केन्सेल खालामनाय जागोन बेनि उनावहाय No TADA will be admissible for appearing in written test, computer test. बिजाथिफोरनो थाखाय जायखिजाया written test एबा computer test होनो थांनायाव TADA होनाय जानाय नङा बेनि उनावहाय the selection committee already constituted to select the candidates for the aforesaid post has the right to accept reject candidates. Selection committee नि decision-आनो फाइनेल डिसिसन जागोन दा डिसिसन बेनि उनावहाय the selected candidates will have to submit a undertaking to the appointing authority that he will abide by the new pension scheme of the government issued by finance department letter नं बेबायदि बेनि उनावहाय नोंथांमोननो बे वेबसाइटनि लिंकखौहाय आंनि बे चेनेलनि डिसक्रिप्शनावहाय होनाय जागोन नोंथांमोना बेयाव थांनानै बेखौहाय बे लिंकआव हाबनानै बे वेबसाइटआवहाय हाबहैनो हागोन दिनैनि नोंथांमोननो फोसावनो गोनां भिडिअआ बेखिनियानोसैमोन गोजोन्थों